खुलुमबाय। गोथार दुर्गा फुजानि मुङाव बयनोबो आङो गिबि गिबियाव खुलुमनाय जासिबाय आरो आंनि गोसो गोरबोनिफ्राय सिबिनायबो जासिहरबाय। दुर्गा फुजाया भारत हादरनि मोनसे गोजाम हारिमु आरो दोरों। गासै भारतआव बांसिन ओनसोलावनो दुर्गा फुजाखौ फालियो आरो आसामावबो जोबोद गाजा गोमजायै दुर्गा फुजाखौ फालिनाय जायो। बयनिबो जिबनाव गोजोन फैथों, जौगानाय फैथों, बेनि थाखाय जों बयबो आर'ज गाबो। बे दुर्गा फुजानि समाव जाहाथे जोंनि गेजेराव गोजोन थासारि थायो आरो बयबो दुर्गा देबिखौ फुजा खालामनो फैनाय सुबुंफोरा गावनि गोसो बायदियैनो गोजोन थासारिनि गेजेराव आर'ज गाबफैनायनि खाबु मोनो, बेनि थाखायबो आङो इसोरनि खाथियाव आर'ज गाबो। मिजिंथियो बयनिबो जिउआव फैगौ समाव गोजोन फैगोन, जौगाखांनाय फैगोन। दुर्गा मोदाइजोनि आशिरबादाव जों बयबो आलो गोजोनैनो जिउ खांनो हागोन होननानै आं मिजिंथियो। बयखौबो खेबसेबाव खुलुमहरबावबाय आरो बे जानो गोनां दुर्गा फुजाया गोजोनैनो रंजा बाजायैनो जाहाथे बारलाङो, बेनि थाखाय खेबसेबाव इसोरनाव आर'ज गाबनायजों बयखौबो बे दुर्गा फुजायाव बाहागो लाफैनानै रंजा बाजायैनो गाव गावनि गोसोनि साननायखौ आबुं जाफुंहोनो थाखाय आङो बयखौबो खावलायहरबाय। गोजोन्थों। खुलुमबाय। गोथार दुर्गा फुजानि मुङाव बयनोबो आङो गिबि गिबियाव खुलुमनाय जासिबाय आरो आंनि गोसो गोरबोनिफ्राय सिबिनायबो जासिहरबाय। दुर्गा फुजाया भारत हादरनि मोनसे गोजाम हारिमु आरो दोरों। गासै भारतआव बांसिन ओनसोलावनो दुर्गा फुजाखौ फालियो आरो आसामावबो जोबोद गाजा गोमजायै दुर्गा फुजाखौ फालिनाय जायो। बयनिबो जिबनाव गोजोन फैथों, जौगानाय फैथों, बेनि थाखाय जों बयबो आर'ज गाबो। बे दुर्गा फुजानि समाव जाहाथे जोंनि गेजेराव गोजोन थासारि थायो आरो बयबो दुर्गा देबिखौ फुजा खालामनो फैनाय सुबुंफोरा गावनि गोसो बायदियैनो गोजोन थासारिनि गेजेराव आर'ज गाबफैनायनि खाबु मोनो, बेनि थाखायबो आङो इसोरनि खाथियाव आर'ज गाबो। मिजिंथियो बयनिबो जिउआव फैगौ समाव गोजोन फैगोन, जौगाखांनाय फैगोन। दुर्गा मोदाइजोनि आशिरबादाव जों बयबो आलो गोजोनैनो जिउ खांनो हागोन होननानै आं मिजिंथियो। बयखौबो खेबसेबाव खुलुमहरबावबाय आरो बे जानो गोनां दुर्गा फुजाया गोजोनैनो रंजा बाजायैनो जाहाथे बारलाङो, बेनि थाखाय खेबसेबाव इसोरनाव आर'ज गाबनायजों बयखौबो बे दुर्गा फुजायाव बाहागो लाफैनानै रंजा बाजायैनो गाव गावनि गोसोनि साननायखौ आबुं जाफुंहोनो थाखाय आङो बयखौबो खावलायहरबाय। गोजोन्थों।